फाइनाली जोंहा फुंनि सेसना जोब्बाय जानो थाखाय मानसिफ्रा एकदम डाइनिंआव होंगो दोंगो फैगासिनो माने दा फुंनि सेसना जोब्बाय आरोना आंबो जानायाव एसे बाहागो लाहैनोसै लोगोफोर जागायानो गैलादां जायगाया फुल जाखाजोब्बाय नै वा माने जिबायदि नुदों थारमाने बिसोरो थारमाने गेर जाबाय जासे जगासिनो दां न ओंखायनो भर्ति जाफैग्रोखाबाय मोसाबाय ने मोजां मोसाबाय दे बिसोरो गेलागाव बग्रिबारिनि आइजोफोर थारमाने मोसादोंमोन आरो बिथांमोना भिडिअआव नुनो मोनगोन लोगोफोर मोनजाजेनसिगोन ना मालाय बानाय हा दायो जानायनि हाबाफारि जाबाय आरो बेनि उनाव जोंहा 7:30 आरो बेलासेनि सेसना जागोन आरो दे लोगोफोर नायलांबाय था मोसानानै मेंनानै बिराद जादों नामा नोंसोरो हा मोसानानै मेंबाय ने बिसोरो गेलागाव बग्रिबारिनि आइजोफोरमोनलै बिथांमोना मोसादोंमोन मोसानानै मेंनानै बिराद जादोंना लादेरलायनानै आरो लाजिनाङा आरो माबाफोर नांगौमोन नामा नांगौबालाय बिना होगोन आं थिग दङ दे मोजां मोसानायनि थाखाय धन्यबादसै